Mai ai ơi. Bye. Simang, Simang pisa. Sofaiबाय ơi. Pisa, दै गिलासे लाबोलाय. Nuai dia. लोमजानायसो मोनदों आं आइ, देहाखौ बोरैबा मोनदों. Thawai no singaw. Dia ay दै dasin. Eseबो मोजां मोनाखै नामा आयै? ओहो आइ, दुरबलसिनसो मोनदों. हराव मुलि गरसे थानायखौ जानाया दसेल' मोजां मोनदोंमोन. आयै, नों दसे उन्दुना थाथ'दे, आं आदै बामबुलामोननियाव मुलि बिनानै लाना फैनि. दे, थां आइ, थाब फै. दे जागोन. मादै ओइ सोर? र' नोंसा आइया दिनै मानो फैयाखै रानि? आइया लोमजानासो दङ मादै. मा? बेसेबां बुरजा? आं मादैनाव मुलिसो बिनो फैदोंमोन, दंब्ला हर मादै. दं दंनायालाय, आं लायनि. नानि, बै बन एसेखौ जाबना दोनलांथ'लाय, आं बासोदोंहाय. दे मादै. नानि, बे मुलि, माइरं आरो बे रांखौ लां. दे जागोन मादै. मामि रां सफैबाय मामि. दे. बाजै, नों मानो एसे उन्दै गथ'खौ बिदि मावनो होदों? बिमा लोमजानायखाय मावफैदों. आइ,
दिनै स्कुलनिफ्राय थाब गयोब्ला ओंखामा खुरनानै जा, आं खामानि मावनो थांनि। जागोन दे आयै। न' सिमां बायहरदो। Ayay! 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 Ma जाखो आयै? सिखार आयै! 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 मा जाखो? आयै! सिखार आयै! सिखार! Mamini ang bisa खानायखौ दाखा नङाब्ला ओइ नानि, नों आंनि फिसा नुदों नामा? नुवाखै मादै। आं दहाय सिमांखौसो लानाय बायदि मोनदोंमोन। मा? औ मामि, बेनो लाथारदों। सालि गलामनि फिसा सानैसो अननाय मोननायखायनो खर'आवसो गाखोनो सानदों। बाजै, जायखौ मोजाङै मिथियाबालानो बेबायदि मावरिया गथ'खौ बुनो नाङा। दाय गैया, आंनि बाजौमानि रां खावदों बे गथ'आ। बे फैसाखौथ' गेदेमासो खावदों। मा? गेरेमा? साला नोंसो? खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों।